हाय गाइस आं दिदोम ब्लग इउटिउब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैहाय 14 सेप्तेम्बर एनडिपि मुंख्लं सान फालिनाय बेखौ 36थि बार खुंबोगासिनो दङ सिगांनिफ्रायनो। दिनैबो जोंनि बे उदालगुरि ओनसोलनिनो खायजामाटि दख'रायाव बेखौ गाजा गोमजायै खुंनो आखायाव लादों। बेयाव मानाव गेदेर बिटिआरनि चिफ जोंहा प्रमद बर' सार आरो बिदिनो आबसुनि सेक्रेटारि बिथां दिपेन बर' आरो लोगोसे बिदिनो रनजित बिथां EM बिदिनो गोबांथार जोंहा लिडारफोर फैनानै दंफैयो। बिथांमोननि मेहेरगोनां बिबुंथिखौ नोंथांमोनहा जोबथासिम नायलांगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय। लोगोसे आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानफोर दङब्ला आंखौ सापर्ट खालामनानै होदो। आंबो नोंथांखौ बिदिनो सापर्ट खालामना होफिनगोन मिजिंथिनाय थाबाय। जोबथासिम नायलांगोन होननानै लोगोसे बेल आइकनखौबो टिं टं थुनानै होदो अननानै, बेखौनो हास्थायनानै। जोहोलाव बि बांबुरगोरा बिथांनि थैनाय सानजों लोगोसे एनडिपिनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय गासिबो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिथांमोनखौ मान होनानै दिनै मुंख्लं सान फालिनाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै आङो एनडिपिनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोराजों लोगोसे गासैबो मुंख्लंनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसे जोंनि आरो सेक्रिफाइस खालामनो गोरों बे हारियासो मुलुगाव थांनानै थायो। दा बेफोरनि गेजेराव बर' माहारियाबो मोनसे माहारि। एसे आगोलाव जोंनि सासे फंबाया मेथाइ खनलांदों, जोबोद मोजां जादों मेथाइआ। आरो बिथांनि मेथाइआव बुंदों जे अखाफोर हाथरखिफोर बायदि बर' हारियाबो मोनसे सांग्रां हारि होननानै बिथाङा बुंदों। दा नैबे समाव आं बेखौनो सानो जे थांनाय 30-40 बोसोराव बर' हारिया ओरैबायदि जारिमिन सोरजिबाय, जि जारिमिनखौ गुबुन हारिफ्रा 100-102 बोसोराव सोरजियो। 100-102 बोसोराव सोरजिनाय जारिमिनखौ बर' माहारिया 30-40 बोसोरावनो सोरजिबाय। जों बयबो मिथिगौ मोनसे समाव जोंहा गावहा राजा दङमोन, रायजो दङमोन होननानै जों जारिमिनाव फरायनो मोनदों। जेब्ला ब्रिटिश फैबाय, ब्रिटिशनि आयेनजों जोंनि रायजोआ गोमाजाबाय। बिनि उनाव दान्दिसे समनि थाखाय जोंनि माहारिनि मानसिफ्रा एसे गोदोनानै थानाय बायदि जाबाय। नाथाय बे थासारिखौ नेवसिनानै जोंनि सानसुमैफ्रा बै समावनो फिन जाखांफिनबाय, जांख्रिखांबाय, सोरां मोनबाय आरो बेजोंनो मोनसे सोमावसारनानै खम समनि गेजेरावनो जिरायनाय गैयाजासे नांगौबा जिउ होनानै थै होनानैब्लाबो जोङो जोंनि हालामाव जेराव जोङो रायजो जादों बे जारिमिनारि ओनसोलखौ जों गावनि आखायाव लाबोफिननो थाखाय दासिम गासै 5,000 सुबुंनि आत्म बलिदाननि गेजेरजों BSc, BTC आरो BTR मोननो हाबाय। दिनैनि समाव जोङो आलादा रायजो मोनाखैब्लाबो जि मोननो हादों आरो बेखौ मोननो थाखाय जिखिनि सोमावसारदों, जेरैबायदि हाबा मावदों, भारत बायदि बेसेबा सुबुं अनजिमा थानाय मोनसे हादोराव जोंहा नांगौ बायदि मालाबा MLA थाया, नांगौ बायदि MP थाया, नांगौ बायदि पलिसि मेकिं जेरावनोखि थांखि लायो, बिथांखि लायो, दिल्ली दिसपुराव मानसि थायाब्लाबो जुजिनानैनो नांनानैनो दिनै जोंनि हारिखौ जेरैखि जाया जों गायसननायल' नङा, सा सानजा भारतआव ट्राइबेल माहारिनि गेजेराव बयनिसिमबो गोख्रोंसिन हारि महरै दिनै जोङो गावखौनो फसंनो हाबाय। दा बेवहाय जोंनि गोबां सेक्रिफाइस दङ। दिनै जोङो साफा सानै दैदेनगिरिया माखासे खोथाफोरखौ बुंबाल' जानाय नङा, मानोना थांनाय 40-50 बोसोराव गोबां जोंनि सेक्रिफाइस जाबोदों। आरो बे समाव जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बै समाव साइमन कमिसननो मेम'रेन्डाम गथायनायनिफ्राय लानानै 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफाद जोनोम जानाय, 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो PTCA जोनोम जानायनिफ्राय लानानै जोङो नायोबा रोमै रोमै नुहुरो जे जोंनि सुथुर हान्जाया
जोबोद गोख्रोंमोन सरकारानो जोंनि सुथुरमोन जोंखौ खुंगिरिफ्रा जोंनि सुथुरमोन नाथाय बिथांमोननि गोहोखौ बिथांमोननि सिगि सग' खालामनायखौ बिथांमोननि जोंनि सायाव साप्रेस अप्रेस खालामनायखौ नेवसिनानै दिनै जोङो बे लामाखौ हान्थिनानै नैबे अबस्थायाव फैनो हाबाय दा नंखायनो मुंख्लंफोरा जोंनि हारिनि थाखाय थुलुंगा जोङो बिथांमोनखौ मालाबाबो बावलांनो मोननाय नङा जोंनि मुंख्लंफोरानो जोंनि हारिनि थाखाय इयुन जोलैनि थाखाय आरो हारि दानायनि जारिमिनाव बयनिख्रुइ बांसिन सेक्रिफाइस खालामदों होनब्ला जोंनि मुंख्लंफ्रानो बिथांमोनाबो गावबा गाव न' दङमोन न'आव बिथांमोनाबो मोजां फेमिलि बिथांमोना बिदा फंबाय बिब' बिनानाव अनलायनानै रायजो जागौमोन नाथाय बिथांमोना दिनै हारिनि थाखाय गावखौ बावसोमनायनि थाखाय हारिया दिनै गोथां हारि महरै जोङो थांनानै थानो हाबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मोनसे गणतान्त्रिक हादोराव जोङो गोबां हान्जा थायो गोबां आफाद थायो बे गणतान्त्रिक हादोरावबो जोङो खौसे जानो एखमबा नांगौ समाव जानो रोंदों नाथाय बे खौसेया गोजोर जानो हायैनि थाखाय एखमबा जानांगौ हाबाफारिफ्राबो जानानै फैयाखै मानोना जोंनि हादोराव जि राजखान्थि सोलियो बे राजखान्थिया सोरबा हारिया उन्दै हारि होननानै बेखौ अननांगौ सोरबा हारिनि सुबुं अनजिमाया जोबोद खमथार बिथांमोनखौ अननांगौ होननाय बे राजखान्थियाव जेबो गैया बे राजखान्थियाव जायहानो गोहो दङ जायहानो बिजाथि दङ जायहानो रिप्रेजेन्टेटिभ दङ जाय मोजाङै बुद्धि बाहायनानै मेलेम बाहायनानै खामानि मावनो रोंगौ बेसो दिनै सारभाइभ जायो दा नंखायनो जोङो थांनाय 2020 मायथाइयाव जोंनि एनडिपिनि बिदा फंबायफोर एबसुनि माखासे जोंनि बिदा फंबाय गासैबो जोंनि माहारिनि मानसिफोरजों सावरायनानै 2020 मायथाइयाव जोङो गोरोबथा खालामदों आरो बे गोरोबथाखौ लानानै जोंनि हारिनि गेजेरावनो गोबाङानो गोबां उल्थां फाल्थां खोथाफोर बुंदों नाथाय उनथिं नायहरोबा नुगोन जिफोर गोरोबथाखौ जों खालामदों बे गोरोबथाखौ मोनसेखौबो जों दाबियाखैमोन मोनसेखौबो जों हास्थायाखैमोन आलादा रायजो बिनानै बिएससि मोनबाय आलादा रायजो बिनानै बिटिसि मोनबाय आलादा रायजो बिनानै दिनै बिटिआर मोनबाय नाथाय जोंनि जि थांखि बे थांखिखौ बर' हारिया मालाबाबो नागाराखै आं जोबोद मोजां मोनदों गुबुन हारिफ्रा 30-40 बोसोराव सुक्ति खालामदों बिथांमोननि एकर्डआ इमप्लिमेन्ट जायाखै आरो बिथांमोना दिनै नेनानै थादों गोबां नांगौ बायदियै सोमावसारनोबो हायाखै नाथाय जोंनि हारिया बहाबा फासयनांगौबा फासयदों बारा सम नेनानै थायाखै नाथाय आवगायनांगौखौबो जोङो नेनानै थायाखै जेराव आवगायनांगौ बेयाव आवगायदों आं दिनैबो नोंथांमोननि सिगाङाव गसंनानै मुंख्लंफोरनि खोथाखौ दिनै मान होनानै बुंनो सानो जों दिनै राजखान्थियाव फैदोंब्लाबो जोंनि थाखाय हारिनि खामानि मावनांगौब्ला राजखान्थिखौ नागारनांगौआ 1 मिनिटनिबो बाथ्रा नङा जों एनि टाइम रेडि जानानै थायो मानोना जोङो उन्दै समाव हाफपेन्ट गाननायनिफ्राय गुदि फरायसालियाव थांजेननायनिफ्राय जोंनि जोलैया माबा मोनसे नुदोंबा जों नुदों हारिनि थाखाय सोमावसारनाय हारिखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय सोमावसारनाय हारिनि थाखाय सेक्रिफाइस जोंनि लेखा सोलोंनाय जोंनि रांखान्थि गासैखौबो मोनसे समाव जोङो नागारनानै मोनसेल' खामानियाव गोसो होनां जादोंमोन बेनि थाखाय राजखान्थि गोहोखौ मोननो थाखाय दा नंखायनो जिखिनि राजखान्थि गोहोखौ मोनबाय बेखौ जोङो मोजाङै बाहायनांगोन आगोलावबो जोंनिया सरकार दङमोन बै समाव बिथांमोना मा सानदोंमोन मा सानाखै नोंथांमोना नुदों दिनै जोंनि सरकार फैनायनि समाव जि सिमांखौ एनडिपिआ नुदोंमोन जि सिमांखौ एबसुआ नुदोंमोन जि सिमांखौ बिएलटिआ नुदोंमोन सोमावसारनाय समाव बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों मोनफ्रोमबो बिथिंखौ सानै खामानि मावदों जोंनि सबसे गिबिसिन थांखियानो जाबाय बिटिआर गोरोबथाया जेरैखि जाया इमप्लिमेन्ट जानांगौ सानजाहा जोंहा सिमाया अरनांगौ गामिया हाबनांगौ सनितपुराव दिनै फरेस्ट ओनसोलाव हानि मोन्थायखौ मोननांगौ बे खामानिफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे जोङो मावफुंनो हादों दिनैनि समाव नुदों जे सानजाहा गामिया हाबहांबाय नाथाय सोरबा बुङो गामिया गाबोननो हाबजोबनांगौ दिनैनो हाबजोबनांगौ नाथाय रायजो राजा नोंथांमोनाबो मिथिगौ अरुणाचल दाजानाया 30 बोसोर 40 बोसोर बारबाय दिनैसिमबो अरुणाचलनि सिमाया दाबो थिग जायाखै मेघालय दाजानाया 40 बोसोरसो जाबाय दिनैबो मेघालय आसामनि सिमाया थिग जायाखै दा नंखायनो जों सम होनांगोन जोंनो नांगोन बे हालामा जोंनिनो मोनसे समाव बान राजाया बेवहाय रायजो खुंदोंमोन आरो जों मिथिगौ बान राजाया जोंनिनो राजामोन आरो बे हिसाबै बे सारा हालामाव जोंहा बे हालामखौ मोननो हानायनि जुक्ति दङ बिनि थाखायनो जोङो मेलेमजों
जोङो जि समाव माने जि बोलोजों नांनांगौ नांबाय जि समाव जुजिनांगौ जुजिबाय नैबे समा मेलेमजों खामानि मावनायनि बिथांमोना दिनै मोनसे गोरोबथा खालामनानै गावनि खामानिखौ फोजोबथ'नानै दिनै न'आव फैबाय आरो राजखान्थि भाबे सामाजिक भाबे खामानि मावनो दायित्व लाबाय नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जोबनाय आफाद नङा बर' थुनलाइ आफादा माब्लाबाबो जोबनाय आफाद नङा बे माहारिनि मानसिफोरखौ लानानै जोंनि आल्टिमेट गलाव सहैयागौमानि बे लामा हान्थिलांबाय थानांगोन आरो दिनै बिथांमोना आगोलनिफ्राय आरो गोख्रोंसिनै भारत सरकारजों सावरायनाय नांगौ समाव बिथांमोनखौ नारसिननाय जोंनि एकर्डनि दफा मोनफ्रोमबो इमप्लिमेन्ट जानाय बिनि सायाव बिथांमोना खामानि मावगासिनो दङ मैया बिथांमोना जि सावरायदों भारतनि होम सेक्रेटारिजों आसामनि चिफ सेक्रेटारि गासैबो अफिसारफोरजों बियो जोबोद मोनसे मोजां फिथाइ थायगोन होननानै आङो मिजिंथिदों दिनै जोंनि आखायाव जि खामानि दङ केस उइथड्र खालामनाय जि केसफ्रा हाइनियास क्राइम नङामोन बेखौ उइथड्र खालामनाय जाबाय माखासे इसेल'सल' केस दंबावो बेवहाय जोंहा एनडिपिनि माखासे दैदेनगिरिफोर दानसोरां बिथांमोना मोनसे गिदिर टीम जानानै बिथांमोना हर सान खामानि मावगासिनो दङ दा ओंखायनो सोरबा वारेन्ट फैयो मालाबा केसनि बायदिसिना मिथिस्लाबैयाव सोरनियावबा नटिस फैयो बेखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां खोथा बुङो बियो जाखागोन मानोना एनडिपिनि बै समाव माखासे एफआइआर होनो हानाय केसा सोरनिया जादों सोरनिया जायाखै बै थासारियानो मोनसे बोरैबा थासारिमोन नाथाय बियो दिनै अर्गेनाइज जाबोगासिनो दङ जिखिनि हाइनेस क्राइम दङ बिनि गेजेरावबो केसनि नेचारखौ नायनानै माखासे केसखौ फोजोबनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायनाय जादों बिनिफ्राय बयनिख्रुइ देरसिन केस जाय एनआइएनि केस दङ दिनै बिथांमोना सुप्रिम कर्टआव दिनै केसखौ आपिल खालामदों नाथाय बेवहाय जोङो थोंजोङै मदद होगासिनो दङ दा मानगोनां रायजोफोर सोरबा साननो हानाय जे बुंदोंबो माखासेया जेलाव माखासेया सरकार सालायदों बे बोरै जानो हागौ होननानै बै समाव जि समाव एकर्ड जादों बिनि समावनो माखासे कनभिक्सना फैखाबायमोन जेरावनोखि जुडिसियारि आरो एग्जिकिउटिभ बे मोननैनि गेजेराव बबेनि रला मा बेखौ बयबो मिथिगौ दा ओंखायनो दिनै बेखौ जेरैखि जाया फोजोबनो थाखाय जोंबो नारा नाथा नाजागासिनो दङ जों लुबैयो मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैथों बिथांनि जि सिमां बिथांनि जि साननाय हनाय हारि दानायनि बाथ्राफ्राबो दिनै मोगथाङाव महर मोननांगौ बेखौ जों अरायसम हास्थायो दा ओंखायनो जोंनि सरकाराबो बे केसखौ फोजोबनो थाखाय जों प्रायरिटियाव लानानै भारत सरकार आसाम सरकारजों जों सावरायगासिनो दङ आरो जोङो नारसिनलांबाय थागोन जायफ्रा दिनै भुटाननि जेलाव दङ बिथांमोनजोंबो सावरायबाय थानाय जादों आरो आं मैया खौरां मोनदों जे भुटाननि जेलाव थानायफोरखौ भुटान सरकारा माखासे कनसिडार खालामगासिनो दङ आरो बिथांमोनखौबो जोङो थाबैनो लाफिनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों बारा गोबावनि बाथ्रा नङा जायफ्रा दिनै रिहेबिलिटेसनाव एसे बाखि दंबावो 670 होननानै खोनादों दा बे 670आ अलरेडि फैसाया बिथांमोननिया सेंसन जाखाबाय थांनाय मासावनो आरो खम समनि गेजेरावनो बियो जोबसिगोन मुंख्लंफोरनि बेलायाव जोंनि लिस्ट बानायनाया माखासे गोनो गोथो जादों मानोना बै समाव सोरबा बुथार जादों एफआइआर होनो हायाखै पस्टमर्टेम खालामनो हायाखै बै गासैखौबो लानानै माखासे गोनो गोथो जादों नाथाय लासैनो बेबो मोनसे अर्गेनाइज फर्माव फैगासिनो दङ अथेन्टिकेट जागासिनो दङ दा ओंखायनो रायजोफोर बे खामानिया जोबगोन मोनसे समाव जोङो एकर्डनि बायदियै माखासे फसंथान गायसननायनि हाबाफारिखौ मावगासिनो दङ जोंनि सिमांमोन जोंहा आईएएस अफिसार नांगौ डाक्टार इन्जिनियार नांगौ आरो दिनै नोंथांमोना नुबाय जे जोङो बोसोरफ्रामबो 50 फरायसाखौ मेडिकेलाव 50 फरायसाखौ इन्जिनियारिंआव 50 फरायसाखौ यूपीएससी आरो 50 फरायसाखौ जोङो एसीएस नि थाखाय जोङो एपीएससी नि थाखाय सरकारि खर'आव जों प्रिपेयार खालामगासिनो दङ आं नुनानै गोजोननाय मोनदों देग्लाय बोसोरसेयाव जोंनि सुपार 50ल' नङा सारा हिसाब खालामनानै फरायसा आफादा बरनदों 50निख्रुइ बांसिन फरायसाफ्रा खेबसेयावनो नीट पास खालामनानै देग्लाय मेडिकेल एडमिशन मोननो थांगासिनो दङ खेबसेयावनो 50 सासे सानै नङा आरो जोंनि सुपार 50 निफ्राय 48 जन आउट अफ 50 48 जना नीट पास खालामदों इन्जिनियारिंआव थांनाय खेबसेयावबो 50 नि गेजेराव 34 देग्लाय बोसोरावबो 50 नि गेजेराव 44 साया 44 साया दिनै जेडबल बिथांमोना माखासेया क्लियार खालामदों आरो माखासेया इन्जिनियारिं कलेजनि एनआईटी फोरनि थाखाय क्वालिफाइड खालामदों दिनै जोंनि गेजेराव स्पर्ट्सआव जोङो गोबां दावगालांबाय गामि ओनसोलनि न' बां लुनायनिफ्राय लानानै लाइभलिहुड मिशननिफ्राय लानानै गोबां खामानिफोरखौ जों आखायाव होदों
जाहाथे जोङो जौगालांनो हायो दिनै एनडिपिनि जायफ्रा साख्रि बाख्रि मोननाय नङा बिथांमोननो फिन रोदोमखां मोनसे बिथांखि लानानै माखासे कोअपारेटिभ ससाइटि दानाय बायदिसिना हाबाफारिफोरखौ जोङो मावदों आरो अलरेडि जोंनि सरकारनिफ्राय 3 करोड़ होनाय जाबाय आरो 2 करोड़ रां होबावनानै जोंनि एनडिपिल' नङा माखासे लाइमोनफ्राबो लोगो जानानै कोअपारेटिभ ससाइटि दानानै जाहाथे रांखान्थियाव जौगालांनो हायो बे बिथिंखौ नोजोर होनाय जादों बिटिआर गोरोबथा बायदियैनो गं10 फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जाबाय आरो माखासे कलेजा आरो माखासे कलेज स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थांगासिनो दङ उदालगुरियाव बेसेबा गिदिर मोनसे स्पर्ट्स एकाडेमि जानो थांगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा दिनैनि समाव जोंनि जिल्लाया मोनबा जाबाय गामि सोसनजोबनायनि उनाव आरो बे जिल्लाया हयथ' गासै गं 6 जागोन बेखौ जोङो मिजिं थिनानै खामानि मावगासिनो दङ दा ओंखायनो गोनो गोथो जानांगौ गैया हारिया जेरैबायदि मोनसे गोथों लामाजों फैदों बे गोथों लामाजोंनो थांगोन नाथाय दिनैनि समाव सोरबा आन्दायनाय बायदि गुबुनाव गाब्रहैनो नागिरदों जि हारिया एसेबां थगायजाबोबाय मोनसे समाव सोबख' जाबोबाय बायदिसिना गिदिर नाफ्रा उन्दै नाखौ मन'ना नागिरनाय बायदि थासारिफोरखौ नुबोबाय दिनै साफा सानै मानसिफ्रा हारिनि सेक्रिफाइस हारिनि माखासे बै समनि जि खास्रि बिस्रि थासारि बेखौ थाबैनो बावनानै गावनि आरामनि थाखाय गावनि मोजांनि थाखाय गुबुन लामाजों थांनो नागिरनायखौ नुनो मोनदों दा ओंखायनो रायजोफोर दिनैबो जोंनि मावनांगौ खामानिया जोबाखै जों बयबो मावगासिनो दङ आरो बेखौ मावलांबाय थानांगोन जोंनि फरायसालिफोर लामा सामा जोंनि न'खरफ्रा रांखान्थि जौगानाय हारिमुनि बिथिङाव जौगानाय बे गुबुन बिथिंफोरखौ जोङो नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ दिनै जोंनि हारिमुवा गोमालांनो नागिरनायखौ लानानै सोरबा गियो बेखौ नोजोर बोनानै जोंनि सरकारनिफ्राय 2 कोटि रां गारनानै जोङो जोंनि गासै 13 जोंनि दखना आर'नाइ बायदिसिनाफोरखौ GI टेगिं खालामनाय जाबाय आरो भारत हादराव दा दखना होननानै सोरबा नायगिरोबा गुगोलाव बेखौ नुगोन जे बे बर' माहारिनि सेरजा होननानै सोरबा सिफुं होननानै सोरबा नायगिरोबा नुगोन बेयो बर' माहारिनि दा जोंनि हारिखौ इन्टारनेशनेल लेभेलाव लांनो थाखाय माखासे खामानि जागासिनो दङ दा बे बिथिङाव आं गोलाव सम बुंनो सानाखिसै आं बयखौबो साबायखर बावदों काजियामाटी ओनसोलाव मुंख्लं सान फालिनायखौ आङो जोबोद मोजां मोनदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जथेस्थ सेक्रिफाइस दङ बै समाव जोबोद खस्थ' मोननांदों पुलिस मिलिटारिजोंबो खस्थ' मोननांदों गुबुन हारिजों दाङाबाजियावबो खस्थ' मोननांदों नाथाय दिनै बे थासारिया जोब्बाय मोनसे मोजां थासारि फैबाय दा बे थासारिखौ लानानै जोंनि आद्रा थानाय खामानिफोरखौ जोङो बयबो मावनो थाखाय जानजि खाफ्रादो रायजोफोर এই সময়ত মই ধন্যবাদ দিবলৈ বিচাৰিছো যে অকল বড়োসকল নহয় বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে বড়ো সংগ্ৰামত সহায় কৰি আহিছে আৰু সেই কাৰণে আজি বহুত অৱহেলিত এটা অঞ্চল যি অঞ্চলটো এটা সময়ত অৱহেলা কৰি থোৱা হৈছিল এই ব্ৰহ্মপুত্ৰ উত্তৰ পাৰৰ ভূটান পাহাৰৰ ওচৰে পাজৰে এই অঞ্চলবিলাক BSc BTC আৰু BTR হোৱাৰ পিছত আজি সেই অঞ্চলটো লাহে লাহেকৈ উন্নয়নৰ পথত আগবাঢ়িছে এটা সময়ত অশান্ত জৰ্জৰিত কাৰণে আমাৰ অঞ্চলত মানুহ আহিবলৈ ভয় কৰিছিল আমাৰ বিভিন্ন সময়ত একেলগে বসবাস কৰা জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত এটা অবিশ্বাস এটা সৃষ্টি হৈছিল কোনবা সুবিধাবাদীয়ে সুবিধা ললে কিন্তু আমাৰ মাজত ঘৰ জ্বলাজলি মাৰামাৰি কৰি আমি বহুত ক্ষতি হৈ গল কিন্তু আজি আমাৰ চৰকাৰ আহাৰ পিছত सबसे फार्स्ट आमी गुरुत्व दिसु जे BTR অঞ্চলত যাহাতে অশান্তি পুনৰ ঘূৰি আহিব নোৱাৰে আজি 3টা বছৰৰ পিছত মই দেখিবলৈ পাই আনন্দিত হৈছো কিবা যদি আমি ভাল কাম কৰিবলৈ পাৰিছো মই বিশ্বাস কৰো যে BTR অঞ্চলৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ আমাৰ মাতৃসকল ভগ্নীসকল দাদা ভাইসকলৰ মুখত আমি হাঁহি ঘূৰাই আনিবলৈ পাৰিছো এটা সময়ত সবে ভয়কে থাকিব লগা হৈছিল দুখত থাকিব লগা হৈছিল গুডুলি হলে নিজৰ গাঁৱৰ পৰা অইন গাঁৱত যাবলৈ ভয় কৰিছিল নিজৰ জনগোষ্ঠীৰ গাঁৱৰ পৰা অইন জনগোষ্ঠীৰ গাঁৱত যাবলৈ ভয় কৰিছিল আজিও কেতিয়াবা তেনেকা পৰিৱেশ আহিব বিচাৰে মই এই অঞ্চলত বসবাস কৰা আমাৰ বড়ো হওক মাইনৰিটি হওক বঙালী হওক যিমান জনগোষ্ঠী আছে সকলোকে অনুৰোধ কৰো এই অঞ্চলত শান্তি কৰি ৰাখাটো আপোনালোকৰ দায়িত্ব সবে এখজ আগুৱাই আহিব লাগিব অশান্তি হলে সবৰে ক্ষতি হ'ব আপোনালোকে জানে আগত জাতি গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ হোৱা সময়ত আমাৰ কিমান ক্ষতি হৈ গল নিজৰ হাতেৰে সৃষ্টি কৰা নিজৰ মা দেউতা দাদা ভাই লগ লাগি সৃষ্টি কৰা গোটেই ঘৰ বাৰী জ্বলি যোৱাৰ পিছত আমাৰ আৰু মানে ভৱিষ্যতটো লৈ পেলাই আশা কৰিব পৰা কোনো পৰিৱেশ নাথাকে কোনো ভাবা নাছিলে
তেনেকা কম সময়ৰ ভিতৰত বিটিআৰত শান্তি ঘূৰি আহিব কিন্তু কেন্দ্ৰ চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰ আৰু আমাৰ সংগ্ৰামীসকলে লগ লাগি যি এটা শান্তিৰ বাতাবৰণ সৃষ্টি কৰিলে আজি সেইটো সবে দেখিবলৈ পাইছে আগৰ 17 বছৰৰ চৰকাৰো পাৰিলেহেঁতেন কিন্তু তেখেতসকলৰ মানুহক লৈ কোনো চিন্তা নাছিলে তেখেতসকলৰ মানৱ সম্পদক লৈ একো চিন্তা নাছিলে তেখেতসকলৰ সমাজৰ শান্তি আৰু সুস্থিৰতাটো লৈ পেলাই একো চিন্তা কৰা নাছিলে গতিকে আজি স্কুল কলেজ ৰাস্তা ঘাট নিৰ্মাণ কৰাৰ লগতে আমাৰ চৰকাৰে গুৰুত্ব দিছে এইটো হল শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰা এই কাৰণে মই যিয়ে ঘটনা নহওক কিয় এই কাজিয়ামাটি অঞ্চলত কিবা ঘটনা হলে মাইনৰিটি হওক বড়ো হওক আমাৰ হাজঙে হওক যি জনগোষ্ঠী হওক এজনে আনজনৰ লগত কথা পাতিব লাগে আলোচনা বিলোচনা কৰি সমাধান কৰিব লাগে নিজৰ মাজত যদি কোনোবা গম পাই কোনোবা ভুল কৰিছে এইটো খুদৰণি কৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰিব লাগে তেতিয়াহে আহি থকা প্ৰজন্মৰ কাৰণে ভাল এটা আমি কি কয় ভাল এটা বিটিআৰ গঢ়ি দিব পাৰিম আমি বিচাৰিছো এটা শান্তিৰ বিটিআৰ আৰু উন্নতিৰ বিটিআৰ গতিকে মই সকলোকে ধন্যবাদ জনাইছো মোক ইয়াত কোৱা হৈছিলে যে কিছুমান কাম কৰিব লাগে মই এতিয়া এটা কথা ঘোষণা কৰিব বিচাৰিছো আমাৰ ওদালগুৰি টাউনত যেটো আছে মিছন চকৰ পৰা ওদালগুৰি কলেজলৈকে এই 3 কিলোমিটাৰ ৰাস্তাটো আমাৰ এনডিবিৰ প্ৰথম শহীদ বি বাংবৰগৰা ডাঙৰীয়াৰ নামত এটো নামাকৰণ কৰা হ'ব চৰকাৰৰ তৰফৰ পৰা আৰু ইয়াক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ পৰা কোৱা হৈছে যে কাজিয়ামাটিত এটা ডাঙৰ লাইব্ৰেৰী লাগে এই কাজিয়ামাটি অঞ্চলত সকলো জাতি জনগোষ্ঠী সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে যোনে ঘৰত পঢ়িব নোৱাৰে লাইব্ৰেৰীত আহি ভালকে পঢ়িব পাৰে তেনেকুৱা লাইব্ৰেৰী আৰু ৰিডিং ৰুম ফেচিলিটি বনোৱাৰ কাৰণে চৰকাৰে 25 লাখ টকা দিয়া হ'ব আৰু আনপিনেদি আমাৰ যি বি বাংবৰগৰানি যি ট্ৰাষ্ট দङ बे ट्रास्टआव जोंहा मानगोनां रन्जित बसुमतारी इएम जाय बिथाङा आगोलाव एनडिबि खामोन बिथाङा दिनै बि बांबरगोरा ट्रास्टखौ सालायलांनो थाखाय बायदिसिना हाबा मावनो थाखाय 5 लाख रां बिथाङा ट्रास्टआव होगोन आरो आंबो सरकारनि फारसेनिफ्राय 5 लाख रां ट्रास्टआव गासै 10 लाख रां होनाय जागोन जाहाथे ट्रास्टआ माखासे खामानिखौ मावनो हायो जोबथारनायाव फिन खेबसेबाव बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।